स्रांशालो आम्बासा साबजुनाल बाय खबजाक लालछरी ग्राम पन्चायतनि लुकुरकनो मागना आचारा बागमुंनि बान्दा संगाजाखा आशालो जिसिनि बेनिफिशियरि रकनो आचारा बागजाखा आरो फाइ मानजाखा आम्बासा साबजुनालनि चेयारमेन बुसुराय रियां राजु रियां नखबै फिसारि डिपार्टमेन्टनि तांफां रक टिटिएडिसि एबा त्रिपुरा ट्राइबेल एरियास अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल एरियावो जे स्किम फाइमानि किसा किसाके लुकुरकनि थानिवो रहरि तंगो हनि साका आबागमा बान्दावो तिनिं चिनि आम्बासा साबजुन लुहैते चिनि प्रतिति बेनिफिशियारिनो आपना बागजागो आंबगै चिनि तिनि और मैक्सिमाम बिसिनि बरगनो प्रतिति बिसिनि बरगनो जाने बेनिफिशियारि जेनि साबजुनाल आम्बासा साबजुनाल लुहैते जे सिलेक्ट खायजागबने बरक खायै और आपना ला फैका आपना खूब गाहामनो ये ऑक्सीजन बेखिनो पैकेट सेकेट खालायनो खूब गाहामनो आम्बासा साबजुन बागजाग माने आबो कोना गाहामनो बिसकां गाहामनो Balai hambai ini takut media na, cuma आम्बासा साबजुननि पक्ष থেকে फिसारि डिपार्टमेन्ट कायसा वानसुक माने बिसिंतियो जों दिनै अर आपना डिस्ट्रिक्ट कायसा जेटा स्किमनि अनुसारे जों रिउ जत बिना फिसारिनो तिनि अर फाइ खाथुन खादाखै ना फायखा आचारा खूब गाहामनो 1600 चारा 1640 माननाय कायसा दागि कायसा दंगो 1040 टाका माननाय दागि कायसा दंगो 3240 खै माननाय दागि कायसा दंगो आबो स्किम वाइस मारिबो ओंखाय जतनो समान खैरिनो नायमानि जों अ जेता चिनि स्किमनि माध्यमे फाइमानि बायरे तो जों खायमाया खायमानि बिसिंति तिनि फिसारि डिपार्टमेन्ट अफिसार फाइजा आनि साबजुनालनि साबजेक्ट दिउ बबो फाइजा काय चिनि अर बिसिनि चेयारमेन रक फाइजा अबाहायखैना चिनि लिमिटेड फान्डनि बिसिङाव होनो जों चिनि टिटिएडिसि हापांनि बिसिङाव जेता स्किम दंमानि अबाहायखैना जों सब समायनो क्लियारि बाबे टाइम टु टाइम जों बागै दंगो ओंखाय पाब्लिक बेनिफिशियारि रबो खुसि जाखा ओ आपना मानलां माने अक्सिजेन रिवै पेकेट खायै तुइ माने बरक नायथाव खैनो तुबखा आपना सठिक बेनिफिशियारिनि चाहिदा मते न आपना सखायखा बेनिफिशियारि रखौनो कमप्लेन खायलिया आंबो कमप्लेन खायनानै मतनलिया नायखा आं एसे साबजुनाल चेयारमेन बिसिनि आंबो नायखा एबं चिनि साबजेक्ट दिउ साहेब नायखा एबं चिनि फिसारि डिपार्टमेन्टनि चिनि रखम बाबु बनि जेसर थांगै फिसारि जेता पनास नामजाक माने जागाव बनि जे फुट थांगै जासाय खायतु माने बिसिंतियो आम्बासानि बेनिफिशियारि खाथुं खाजाखैनो लां थांलायखा आमबाय बिउ रिपोर्ट खुमपुई।